खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी मोनसे गोजोनथाव खौरां आसाम सरकारा बिटिआर नि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां आसाम बाजेट जथुमाया बिटिआर ओनसोलनि थाखाय जोबोर गोजोनथाव खौरां लानानै फैदों नंगौ थारैनो बिटिआर हालामा मोनसे जौगाफुनाय रांखान्थियारि मिरु जानो थांगासिनो दं 2025 आरो 22 मायथाइनि आसाम बाजेटआव बिटिआर नि थाखाय 1143 कौटि रां थि खालामबाय बिथायारि सानजथायनि सायाव नोजोर होनायजों आरो ओनसोलारि मावख'आरि मावख'खौ मावफुंनायजों 6थि फारिलाइ ओनसोलफोरनि जौगाथायनि थाखाय रायजोनि फान्डनिफ्राय रां थि खालामबाय आसाम सरकारनि सोलिफु रांखान्थि बाजेटआव 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय 1143 कौटि रां थि खालामबाय आरो बड'लेण्ड अनसाय बिफाननि थाखाय 4160 कौटि रां लोगोसे 4000 अनसुंथाइ मोननै बारग' एनडिबि सोद्रोमाफोरनि नखरफोरखौ फिन फसंफिननायनि थाखाय 30 कौटि रां थि खालामदों बेनि अनगायैबो भुटान बड'लेण्ड बे अफ बेंगल B3 करिडर गायसननो भुटान आरो भारतनि गेजेराव लजिस्टिक फोनांजाबनायखौ बांहोनो थाखाय जगिगफा आरो फुलबारिजों सरजाबफानो थि खालामदों आसाम सरकारा लोगोसे आखा-फाखा फालांगि आरो रोगाथायखौ सुबिदा खालामनाय रांखान्थियारि हाबाफारिफोरखौ बांहोनो आरो सिमा बारायनाय सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो थि खालामदों आसाम सरकारा आरोबाव गं 25 बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ मडेल फरायसालिसिम जौगाहोनो आरो सोलोंथायारि फसंथानफोर आरो फोरोंगिरिफोरनि सिबिथायफोरनि प्रभिन्सियेलाइजनि थाखाय गोदान नेमखान्थिफोर थि खालामदों आसाम सरकारा गोजोनथाव खौरां माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4 आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार नार्सारि LKG UKG नि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन